YouTube channel. Hello guys, welcome back to my YouTube channel. So लोगोफोर जों दिनै थांगासिनो बागानपारानि दुर्गा पुजा नायनो मा हायो मा हाया दिन्थिलांनो नाजागोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। नैबे जाबाय बागानपारानि फिल्ड। बे फिल्डआवनो जायो दुर्गा पुजा। नै नायनो हागोन दिन्थिलांबाय थानोसै। नै फार्स्ट गेट मोनबाय हाबलांनायनि जोबोद मोजां डेक'रेशन जादों एबारो जोबोद लाइटिं डेक'रेशन नैबे जाहैबाय बागानपारा बाथौसालिनि मेन गेट बेनि सिंजों हाबलांनाय जायो पुजाया। बेनिफ्राय आं दिन्थिगासिनो जोंनि बागानपारानि बाथौ मन्दिरखौ जोबोद मोजां डेक'रेशन खालामदों एबारो नायलांबाय थादो। नै जोबोद मोजां लाइटिं खालामदों डेक'रेशन खालामदों बागानपारा नैबे बाथौ थानसालिखौ जोबोद मोजां नुदों। बेनिफ्राय नैबे साइडथिं डेक'रेशन खालामना होदो फट' लानायनि जायगा बायदिसिना बानायना होदो बायदिसिना दालां बायदिसिना मानिखौ खालामना होनाय जादों। बे नैबे जाबाय सेकेन्ड गेट पुजानि बेथिं हाबलांनायनि सिंथिं गोबां मानसि भिर जादों पुजाया बै साइडथिंबो फट' लालायगासिनो। लोगोफोर जों दा सिनेमा हलाव हाबफैबाय सिनेमा नायनो थाखाय। मा सिनेमा नायनो नागिरदों बेखौ दान्दिसे उनाव नुगोन। जोबोद माने नेनानै दंमोन आं बे सिनेमाखौ नायनो थाखाय। बेनिफ्राय फाइनेलि श' जाबाय सिनेमाया मोसा बेनिफ्राय जोङो सिनेमा नायखांनानै नै बेथिं फट' लानो फैबाय। जोबोद मोजां डेक'रेशन खालामना दोनदों। बेथिं दालां बानायना दोनदों बैथिं बाटारफ्लाइ बानायना दोनदों फट' लानो। जों फट' लानोसै। बेनिफ्राय नैबे दैयाव ना मानैसो फिसिना दोनदों जोबोद समायना नुदों लाइटिं होनायजों नाया गोजाजों जोबोद किउट नुदों नाखौ। बेखौनो मोजां नुनानै नायफ्लांबाय थादों आङो। बेनिफ्राय जों नैबे सिफुं फाननायाव फैदोंमोन लोगोआ सिफुं बायनो होननायखाय। जोंहा सिफुं फानग्रा आदायाबो जोबोद मोजां मिलौदो दामना दिन्थिथारबाय। आलायारननि मेथाइसो दामना दिन्थिबावदों जोंहा आदाया जोबोद गोदैखा खोनासंना जोबोद मोजां मोनबाय। लोगोआबो जोंहा खोनासंगासिनो सल'बाथा खोनासंनाय बायदि खाथियाव जनानै एखेबारे। दानिया जों हाबफैलायबाय बरबरि आनसलिक बाथौ पुजा नायनो थाखाय। बरबरिनि दुर्गा पुजा नायलायनोसै एबारो माबायदि मा दं मा गैया गुरलांलायनोसै। बिथांमोनाबो नायलांबाय थादो। जाय बिथांमोना जोंनियाव दासिमहालागै नाम होजानाय फारिलाइयाव नाम होजानाय गोबां मानसि जादों खिन्थु बा लोगोफोर बरबरि दुर्गा पुजायावथ' माने मिना बाजार लाबोदों आरोना गिदिर नुखांदो बागानपारायावथ' लाबोआसै। बेबादि मिना बाजार थायोब्ला गिदिर नुखाङो आरोना पुजाखौ। स्पेसियेलि बै साइडखै थायोब्ला जोबोद समायना नुखांखायो आरोना पुजाखौनो एकदमबारे पुजा मेला नांखायो।
होखावबाय बाइक साखावनाया बाइक सालायग्राया एखेबारे माने उखुन्दै खुग्लु होजोबलायलांबाय आरोना। ट्रेन गारि नै पेप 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 रेलगारि जग जग जग। लोगोफोर आं नैबे सोरखि गोजौआव फार्स्ट टाइम गाखोदों आरोना माने एक्सपिरियेन्स लानो लुबैना गाखोदों माने गाखोनो लुबैना दंखायोमोन आङो लोगो मोनाखै गाखोदों माने माबायदि मोनो होननानै माने ओरैबायसा बिखादो गाखोनानै गोजौथार थाना गाहायाव बाख्लायनाय टाइमावथ' बिखाखौनो गनाय बायदि मोनखायो माला लाखिगोन जादों ओरैबायसा गाख्रबखाबाय जोङो। गुबुननि बेलुन गावफ्रानायखौ नायै नायनो जोंबो लुबैलायलांबाय आरोना खनसे ट्राय नायनो गरसे गुलियावनो 20 थाखा करे बेनिफ्राय जोंहा लोगोआबो ट्राय नायबाय गावनायनानै एखेबारे एमनायदो खिन्थु नांथारासै बिनियाबो बेनिफ्राय आंखौबो ब्रा ब्रा गावनो होनायखाय आंबो माने ट्राय नायबाय आरो गावनायनायनो वा सिलायाबो गोलोदसाबानो खिन्थु बेनिफ्राय आंबो एम नायबाय नायदो एखेबारे नांथारासै 20 थाखा थांगारबाय थै। ओरैनो नायथिंदो आरोना जोङो बेरायथिंदो सार्कासफोरावबो मानसियानो जाथाराखै रयेल सार्कास बापरे बा। बे साइडथिं हटेलानो हटेल माबे मोनसे हटेलाव हाबनो फंबाय गोदै ना फंबाय गोखा बाजै हटेल ना आदा हटेल हटेलानो हटेल खिन्थु दामफोराबो बुंनो नांखा डेन्जार जाखायो। बिसोरनिया नैबेयाव फट' लानायनि जागा बानायदो जोबोद मोजां जादों बेवहाय दै गहोबाय थादो जागाखौनो मोना बे जायगायाव फट' लानो बयबो लाफै जोबोद माने मोजां खालामना होदो बेवहाय फट' लानायनि थाखाय जोंबो मोननैसो लानानै फैबाय आरोना फट'फोरखौनो फुजानि नामाव। नै बिसोरना जौस्राङाव आर'ज बादायलायनाय जागासिनो। नै लोगोफोर दा सोलिगासिनो जौस्राङाव दाउस्रि देलाय मोसानाय समायना रमायना गाब गोनां बर'नि दाउस्रि देलाय मोसानाय सोलिगासिनो बेखौनो जों दान्दिसे सम थाथ'नानै नायनाय जाबाय। लटारि रायजोफोर नै लाफै 25 रांल' जोंबो लटार लाहैदों बेवहाय फुजानि नामाव गांनै लाबाय आं लटारिखौ खिन्थु मा खालामनो नांखाया खाफाल मोनदा ओरैनो लाबाय। बेनिफ्राय जों जेथिं मेथिं आजां गाजां बेरायथिंला बायनानै फट' सट' लानानै ओंखारबोबाय फुजासालिनिफ्राय थांनोसै। बेनिफ्राय लोगोफोर जानाय खिगारनायाथ' मानसिनि एंगारहायै बाहागो नालाय बेखायनो जाफैलायबाय जोङो नै रोरों रारां भेज चावमिन जोङो फुजासालियाव जायासै आरो लामानि दुखानावसो जाफैबाय। किल्डिं लोगोफोर जोंहा बाइक गैया गारि गैया साइकेलजोंसो गोजाननिफ्राय लामा गाज्रिब्लाबो पेदेल मारि फैदों। जोङो बे बरबरिनिफ्राय थांखांनानै बागानपारायाव फिन नायहैबावगोन बेखायनो जोङो थाब फैबाय दाबो गोबां मानसियानो दं नै साइकेल गेरेजफोरावबो जों दा थांनोसै। स' दुर्गा फुजानि ब्लगा बेखिनियानोमोन लोगोफोर थेंक इउ स' माच भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय लोगोसे लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब।